खुलुमबाय सुदारं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव लाख लाख बर' रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे रन्जन दैमारी बिथांखौ लानानै सोंथि सिखारदों। थारैनो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथाङा थारैनो माब्ला जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैगोन? जेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिबिनि गासै मोनब्रै फेक्सन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो मा जाहोनाव एनडिबिनि गायसनगिरि जाय बिथाङा बिटिआरनि सागानगिरि बिथांमोना मा जाहोनाव उदां अख्राङाव फैयाखै होननानै गोबां बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि दैदेनगिरि बिथांमोननियाव सोंथि खालामबाय थानायखौ एबा सोंथि खालामबोबाय थानायखौ बे समाव नुना मोन्दों। आरो बेखौ लानानै एमसिएलए सन्जय सरगारि बिथाङा फोरमायदों जोंनि बारग' एनडिबिफोरनि नाजानायाव रन्जन दैमारी बिथाङा सेसन कर्टआव जेबो दाय गैया होननानै फोसाव जानायखौ फोरमायदों एमसिएलए सन्जय सरगारि बिथाङा। नंगौ बे समाव गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि सिखारबाय थायोदि रन्जन दैमारी बिथाङा दासिमबो एबा माब्ला उदां अख्राङाव फैगोन आरो दासिमबो सोंथि सिखारगासिनो दं जेराव थारैनो रन्जन दैमारी बिथाङा उदां अख्राङाव फैबाय नामा होननानै गोबां बर' रायजो राजाफोरा सोंथि सिखारबाय थादों एबा सोंथि खालामबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। आरो बेनि सायावनो बाथ्रा बुंदों जोंनि बारग' दैदेनगिरि एबा बारग' एनडिबिफोरनि दैदेननायावसो रन्जन दैमारी बिथाङा सेसन कर्टआव दाय गैया फोसावजानायखौ एबा दाय गैयै फोसावजानायखौ बाथ्रा बुंदों एमसिएलए सन्जय सरगारि बिथाङा फोरमायदों फैबाय थानाय समाव बारग' एनडिबि बिथांमोना एबा बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना जाबायदि रन्जन दैमारीजों लोगोसे गोबां बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो बियो थाबैनो जाफुंसारगोनखौ मिजिं खालामदों एबा मिजिं थिदों सन्जय सरगारि बिथाङा रोखा फोरमायदों फैबाय थानाय समाव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे माखासे मानि जाबायदि जिउ जोबजासिम रन्जन दैमारी बिथाङाबो जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसावजानानै दोनदों। बे जेलनि साजा फोसावजानायखौ एबा साफ्रोमबो एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय नाजागासिनो दं आरो इन्डिया गभर्नमेन्टनि गोबां दैदेनगिरि एबा गोबां सोद्रोमाफोरजों सावरायबाय थादों होननानै बे समाव एमसिएलए सन्जय सरगारि बिथाङा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ थारैनो लोगोसे बिथांजों लोगोसे गोबां एनडिबिफोरा जा जेल सिङाव दङ बे जेल सिंनिफ्राय माबोरैहाय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सन्जय सरगारि बिथांमोननि बारग' एनडिबिफोरा माबायदि खामानि मावदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। जि सेसन कर्टनि आरो स्पेसियेल अपारेशन इउनिट आरो बेखौ जोंनि एनडिबिनि मोनसे समनि एनडिबिनि जि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारी बिथां आरो बिथांजों लोगोसे इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम जि दैदेनगिरि बिथांमोनखौबो सेसन कर्टआ मा होनना बुङो कुइट खालामदों जे बिथांमोना जेबो बेबायदि माने केस गैया आरो बिसेसकरि कुइट खालामनाय माने डिसमिस खालामबाय जिहेतु गासैबो दिनैनि थारिखआव मोनसे पिस प्रसेसआव फैदों आरो पिस प्रसेसआव फैखांनायनि उनाव मोनसे पलिटिकेल नेगसिएसनबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों खालामबाय गभर्नमेन्ट अफ आसामबो खालामबाय आरो बेनिखायनो आफादफोरखौबो डिसबेन्ड खालामनाय जाबाय। दा बेखिनि समाव जे स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जायफोरनोखि केस बिथांमोननि एगेन्स्टआव दंमोन आरो बेखौ स्पेसियेल सेसन कर्टआ जे कुइट खालामबाय आरो बेखौ जोङो बारग' एनडिबिनि जानानै जोङो वेलकाम खालामदों जोङो बरायदों आरो बिसेसकरि जि माने लिगेल प्रसेस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि जुडिसियारि सिस्टेम आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होदों आरो बिसेसकरि गभर्नमेन्टआव थानाय आरो बेफोर गासैबो आसलते जोंनि बिटिआरनि जि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों आरो बिसेसकरि जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों मानो होनना बुङोब्ला जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै आरो जानानै थांनाय देग्लाय दाननि जोङो 18 थारिखआव जोङो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार एके मिश्र बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो लोगो हमखांनायनि उनाव जोङो बिथांनो स्पष्ट खोथा बुंदों जे जिहेतु एकर्ड जाबाय आरो बिनि उनाव डिसबेन्डबो जाबाय
आरो बेखिनि समाव दिनै 4 years of जोंनि ओनसोलाव मोनसे शान्ति परिबेस फैबाय आरो बेखिनि बेलायाव जि माने केसआनो जायाथों मानो आरो बे केसफोरखौ थाब माने डिसमिस खालामनांगौ दाबो जोंनि बहुत माने कादार्सफोरा जोंनि लिडार्सफोरा जोंनि मेम्बार्सफोरा गोदो जेफोर केस आरो बे केसफोरा दाबो माने सम सम बेबायदिनो बुरखांजानाय जायो मालाबा बिथांमोननि एगेन्स्टआव सामन फैनाय जायो आरो बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ लानानै मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार एके मिश्र बिथांनो जोङो स्पस्ट खोथाफोरखौ जोङो बिथांनो फोरमायदों आरो बिथाङा खुब माने पेसेन्टलि खोनासंदों जे बे बाथ्राया नंथारगौ जिहेतु पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बेबायदि खुनु माने केसफोरा आसलते थानो मोननाङा आरो बिथांमोननिबो नाजानाय थागोन बहाय होम मिनिस्ट्रिनिबो नाजानाय थागोन आरो बेनिखायनो जि स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जाखिनि माने केस बिथांमोननि एगेन्स्टआव होनायमोन बेखौ सेसन कर्टआ बेखौ मा होनना बुङो डिसमिस खालामबाय आरो बेजों लोगोसे बाखि NIA आरो CBI केसफोरबो दं आरो जों बेनिखायनो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि होम मिनिस्टार बिथांखौ गांसे गोसोखां बिलाइनि दारै जोङो माने फोरमायनो नाजादों जे गासै जि केसआनो थायाथों मानो जे NDFB-निफ्राय लानानै एक्स BLT-निफ्राय लानानै एक्स बर' मा होनना बुङो भलन्टियार फर्सनिफ्राय लानानै जेथ' माने केस दं दिनैनि थारिखआव बेखौ वान्स फर अल फर द इन्ट्रेस्ट अफ पिसनि थाखाय जे मोनसे जेनेरेल एमनेस्टि होनांगौ बेबायदिबो जोङो दाबि दैखांदों मानो होनना बुङोब्ला जिहेतु जोंनि ओनसोलाव शान्ति फैबाय आरो बेनिखायनो केसफोर माबा बेफोर माने बाथ्राफ्रा बा जुडिसियारिनि जि सिस्टेम्सफोर बे सिस्टेम्सफोरखौ वान्स फर अल माने जेनेरेल एमनेस्टि होनायनि दारै बेखौ खनसे लागियावनो फोजोबस्रांनांगौ वान्स माने जेनेरेल एमनेस्टि होखांजोबखांनायनि उनाव आरो बहाय रन्जन दैमारि बिथाङा जिथुनिखि CBI केसनि दारै मोनसे लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जे मोनसे बार्डिक दं आरो बेफोरबो जोबगोन आरो बेजों लोगोसे NIA केसनि दारै माखासे जोंनि सेंग्राफोर दं 2014 सनाव जाय बिथांमोनानोखि बहाय मा होनना बुङो नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोनखौ दाय होननानै माने जाबसिनना होनाय गासैबो बेफोर गिदिर गिदिर केस आरो खायफाफ्रा माने हें बेबायदिबो माने जाजमेन्ट मोनदों बेफोर गासैबो केसआ जेब्ला जेनेरेल एमनेस्टि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ जेब्ला फोसावगोन आरो होगोन आरो खनसे लागियावनो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बाखि जाय बिथांमोना जेलाव दं आरो बिथांमोनाबो गनायनि मोनसे बेबस्था लागोन CBI केसआ बिथांखौ लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जि 30 अक्ट'बर बम ब्लास्टनि केसाव बेबायदि मोनसे 2019आव बेयाव मोनसे बार्डिक फैदोंमोन आरो बेखौनो हाइकर्टआव मोनसे चेलेन्ज खालामफिनदोंमोन जे CBI कर्टनि जि जाजमेन्ट आरो CBI कर्टनि जाजमेन्टआ बे गोरोन्थि जादों आरो बेनिखायनो बेखौ जिहेतु पिस प्रसेसआव दङमोन बेखिनि समाव मोनसे पलिटिकेल नेगसिएसनाव दंमोन आरो बेनिखायनो जि एकर्डबो जाबाय आरो एकर्ड जाखांनायनि उनाव जि जाजमेन्टमोन बे एसे मा होनना बुङो बायासफोर बायदि जादों आरो बेनिखायनो चेलेन्ज खालामदोंमोन गुवाहाटी माने अनारेबल हाइकर्टआव खिन्थु बहायबो एखे जाजमेन्टआनो फैदों जे माने बियो इनटेक्ट जाना थाफिनदों जि जाजमेन्ट दायो जों खोनानो मोनदों सुप्रिम कर्टआव आरोबाव माने मा होनना बुङो मोनसे चेलेन्ज खालामबावदों आरो बावैनो मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जे बिथाङा माने एन्ट्रिम बेल मोननाय आरो मोनैनि बेलायाव दा जोंनि खोथाया जाहैबाय मा लिगेल प्रसेसफोरा माला जोबगोन आरो माला माने फोजोबजानाय जागोन दा बेनिखायनो वान्स फर अल फोजोबस्रांनायनि नामाव जोङो एक्स NDFB वेलफेयार एस'सिएसन आरो आंबो सासे माने NDFB-नि सासे दैदेनगिरि हिसाबै जेनेरेल एमनेस्टिनि दारै गासैबो केसखौनो फोजोबस्रांनाया मोजांसिन जागोन बे बाथ्राखौ जों गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जों फोरमायदों